हेलो लोगोफोर नोंथांनि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथाङा जुदि गोसो दङब्ला मोनसे एपनि गेजेरजों रां खामायनो हायो। फै बिदिब्ला जोङो नायलांनि जों माबोरैहाय जों रां खामायनो हायो। जों भिडिअखौ फारि जों नायलांनि जाहाथे मोजाङै बुजिनो हानाय बायदि। लोगोफोर आं एपखौ इनस्टल खालामना लाखाबाय। आं ओपन खालामनोसै। आं ओपन खालामबाय। एपखौ आं नोंथांमोननो होगासिनो दङ लिंकआवहाय। आङो दा नेक्स्टआव थुना होनोसै। नेक्स्टआव थुबाय। नेक्स्टआव थुनायनि उनाव बाहाय लगिन खालामनो थिनदों नाथाय आं लगिन खालामनो हानाय नङा। आंहा पासवर्ड गैया बेखायनो आङो रेजिस्टाराव निउ रेजिस्टाराव थुनानै होग्रोबाय गाहायाव। निउ रेजिस्टाराव थुनानै होबाय। निउ रेजिस्टार होखांनायनि उनाव बाहाय स्पन्सर आइडि होननाय बुंदों नाथाय बेवहाय नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बार बेखौ नोंथाङा होबानो जाबाय। बेखौ आं टाइप खालामनानै होग्रोबाय। बेयाव जि बिदों गासैखौबो लासै लासै फिलआप खालामबानो जाबाय। बाहाय नोंथांनि नामखौ बिदों। नाम बिखांनायनि उनावहाय इमेल बिदों। इमेल बिखांनायनि उनावहाय नोंथांनि बाहायनाय मबाइल नाम्बारखौहाय बाहाय होबानो जाबाय। बे मबाइल नाम्बारनि उनावहाय जेन्डार गासैखौबो नोंथाङा लासै लासै फिलआप खालामजोबबानो जाबाय। मबाइल नाम्बार टाइप खालामनोसै। मबाइल नाम्बार बेनि उनावहाय बेवहाय जेन्डार नोङो सेंग्रा बा सिख्ला नोंथाङा मेल फिमेल होबानो जाबाय। बेनिफ्राय बाहाय डेट अफ बार्थ नोंथांनि डेट अफ बार्थखौ बाहाय होबानो जाबाय। आंनि डेट अफ बार्थखौ आङो ओरैनो होदलाबायनोसै आरोना। एक्सुवेलि बाहाय नोंथारगौखौ होआबाबो जागोन। आं बिदि होदलाबायनोसै आरोना। डेट अफ बार्थखौ होबाय। बांद्राय गोरलै होजानाय नङा नङाबा गोरलै सानगोन। एसे गिदिरखौ होनायसै आङो। 16/10/1983 होबाय आङो। बेनिफ्राय बाहाय पिन कड बेयाव नोंथांनि पिनखौबो होजाबाय। आं आंनिखौ होबाय 783394। बेनिफ्राय पासवर्ड नैबेखौ नोंथाङा गोसोआव लानो गोनां। बेजों नोंथाङा लगइन खालामनो हागोन। बे पासवर्डखौ नोंथाङा गोसोआव लादो। आंबो 7 1 2 3 4 5 6 6टा होनांगौ। आं बेखौ होबाय। एसे ब्लार खालामस्रोनाय जासिगोन हा। बेनिफ्राय आं बेयाव थुनानै आं थुबाय। बेहा आं थुयोबा नैबेहाय आंनि मबाइल नाम्बारखौ नुबाय। बेनिफ्राय पासवर्डखौ आं नुबाय। दा आङो बेक खालामनोसै। बेक खालामनानै आं लगइन खालामफिननोसै। दा बेवहाय आङो मबाइल नाम्बारखौ आङो होबाय। आंनि मबाइल नाम्बारखौ बेनिफ्राय नैबाव जि आं पासवर्ड होदोंमोन 6टा बेखौ आङो होफिनबाय। बेखौ आङो रिभाइ टाइप खालामफिनबाय। आङो लगइन खालामनोसै। आङो जि पासवर्ड होदों बे पासवर्डखौ आङो बाहाय होफिनबाय। पासवर्ड होनायनि उनाव आङो लगइन खालामनोसै। नेटआ एसे प्रब्लेम आरोना। बे खनायाव आङो थुनानै होबाय आगसिथिंजाय। थुनायनि उनावहाय आङो बाहाय गासै बेबायदि फांसनफोरखौ आं नुबाय। दा बाहाय गोबां नुदों ने। आंनि स्पन्सर आइडि बेखौ नुगोन। गासैखौबो बाहाय नुजोबगोन। बाहाय आं नायगासिनो दङ। बेनिफ्राय गथ' टाचआव थुना होबाय। बेनिफ्राय आरो गथ' टाच दंबावो आरो बाहाय थुना होबावबाय आङो मा जायो नायलांनो। बाहाय थुखांनायनि उनावहाय आं बाहाय नुबाय फ्रि टाच आरो फारसेजोंहाय एक्टिभ टाच। दा आङो फैसा होआखैखाय आङो फ्रि टाचआव थुगोन। आरो जुदि नोंथाङा 124 टाका जुदि होनानै जइन जानोबा बाहाय थुबानो जाबाय। दा बेयाव 12टा दङ नै। दा 12टाखौ जुदि नोंथाङा क्लिक खालामबाय थायोबा टाच खालामबाय थायोब्ला सानसेयावहाय 6 टाका आर्निं खालामनो हागोन। दा आं नैबेहाय भिजिटआव थुबाय। बेयाव थुखांनायनि उनावहाय मा प्रसेस ओंखारो बेखौ बाहायलांबाय थानांगौ आरोना। बेखौ थुबाय थाबानो जाबाय। आङो बेखौ थुबावबाय। बेखौ थुखांनायनि उनाव एसे स्ल' जादों। नै खारबाय हनै आगदाथिंजायहाय मिनिट खारदों। बे मिनिट बाहाय खारोबानो जि 12टा नुदों आरोना। बे 12टाया खमायगोन। बे 12टा बे 0 जानांगौ। दा ग बेकआव थुफिनबाय आङो। ग बेकआव थुफिननायनि उनावहाय आरोबाव बेवहाय कन्टिनिउ आं थुनानै होबाय। कन्टिनिउ थुखांनायनि उनाव आरो एगेन दहैनाय बायदि आरो फ्रि टाचआव ओंखारबावबाय। आङो फ्रि टाच थुबावबाय। फ्रि टाच दहैयो बे 12टा नुदोंमोन। दा 12टायाव आरो एसे खमायसिगोन बाहाय। दहाय 12टा नुदोंमोन। बे 12टाया खमायसिगोन। जों नायनि नै दहाय 12टाया 10टा जाबाय। आरोबाव बे क्लिक टु भिजिट बाहाय आङो थुनानै होबावबाय। बाहाय थुयोबा बे बेसेबां थुगोन एसेबां खमायगोन आरोना। बे 18 मिनिट्सखौ खारहोजोबथारनांगौ आरोना।
जाथारा नेरानो आं थुबावबाय नै भिजिट नावहाय थांबावो आरो ना भिजिट नाव थांबावबाय भिजिट नाव आङो थुबावबाय नेटआ एसे स्ल' जादों आरो ना नै मा जाला बेखौ खारबाय हनै खनायाव खारबावबाय बेबायदि नोंथाङा खालामनो हागोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना बुजिखाबाय माबा मोनसे सोंनांगौ दंब्ला कमेन्ट बक्सआव खालामहरबानो